हेलो गाइस, बे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोननो थाखाय लाबोनाय जादों। बेहाय नाय कुइसनखौ हुइच भेलु एमंग 3√5, 4√6, 6, √12, 12, √276 is to largest बबे मोनसे अनजिमाया बेवहाय बयनिख्रुइ देरसिन। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला मा खालामनो, नोंथांमोना बयबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। मायाव थुनांगौ, गोजायाव कालार दङ साबस्क्राइब होनना लिरनाय, बेहाय थुनानै हो। स' दानि होनाय कुइसनाव जोङो मा खालामना लानांगोन, बेहाय जोङो 3√5 खौ लिरना ला। अब्लाना जों मा लिरनो हायो, 4√6 खौबो लिरना ला आरो मा 6√12 खौबो लिरना ला। बेनि उनाव माखौ लिरना ला, 12√276 खौबो लिरना ला। इकुवेल होजोब बयखौबो। जों मा लिरनो हायो, नैबे √3 खौ 1/3 लिरनो हायो, 5 1/3 आरो नैबेखौ मा लिरनो हायो, 6 1/4 आरो नैबेखौ मा लिरनो हायो, 12 1/6 आरो बेखौ मा लिरनो हायो, 276 1/12 लिरनो हायो। दानिया 3 4 6 12 3 4 6 आरो 12 बिसोरनि एलसिएम लाबा जों मा मोनगोन, 12 मोनगोन। अब्लाना नैबे एलसिएम मोननायखौ जोङो माल्टिप्लिकेसन खालामना होनांगोन। नैबेहाबो जों मा माल्टिप्लिकेसन खालामना होनांगोन, नैबेयाबो माल्टिप्लिकेसन खालामना होनांगोन। अब्लाना 3 जों बेसेबां मोनगोन, 4 मोनगोन। 5 to the power 4 बेहाय जों मा मोनगोन, 3 मोनगोन, 6 क्यूब मोनगोन आरो बेहाय 6 into 2 बेसेबां, 12 स्क्वायर मोनगोन आरो नैबेहाय जों मोनगोन 12 जों 12 थांबा बेसेबां थागोन, 276 गोजौआव 1 थागोन। स' जों मा मोनबाय, 5 to the power 4 आरो मोनबाय जों 6 to the क्यूब आरो 12 स्क्वायर आरो बेसेबां 276 मोनबाय जों। 276 ना 276 आनो जायो, 12 ना 144 जायो। बेनो मा जागोन, जुदि जों बेखौ 5 2 2 लिरोबा 5 25 25 नि स्क्वायरा 625 बेखौ जों मोनगोन बेसेबां, दाना मा जागोन, 6 नि क्यूबा मा जागोन, 6 नि स्क्वायरा 36 36 into 6 बेसेबां, 36 into 6 बेसेबां मोनो, 216। अब्ला जोंना माया 5 to the power 4 आ। स' एन्सार इज दा बबे एन्सारा जोंना मा 3 आ जागोन।